एक्सप'आव दानि मडेल गोदान सायै नांनाय नां माथो लबारथारलाय जोंना दावदैया गाबोननि थाखाय रुनानै लाखाबाय आङो मैयानो बेखौ फसायनानै गारबोखादों आरो बेखौ एवनानै लाखाजोब हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैनि भिडिअआ लोगोफोर जोंहा माने पिकनिक जाहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय पिकनिक जाहैगोननि आइया गासिबो रेडि खालामजोबखाबाय ओमफ्राय आंथ' जोंहानि न' खाथियाव एक्सप' जादों होनदोंमोन ना ओमफ्राय दाख्लै भिडिअ खालामनो मोनाखै ओमफ्राय आं दिनै थांगोन आरोना सेन्देल लायनो एक्सप'आव ओमफ्राय नोंथांमोना सोर सोर आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो आंजों लोगोसे नायलांबाय थाबानो जाबाय मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थुदो बिदिब्ला आंजों लोगोसे ओमफ्राय जोंहा पिकनिकआव थांगोननि ना ओमफ्राय बेदर आरिखौ रेडि खालामनानै दोनखाजोबगोन आरोना लोगोफोर नाखौबो एवनानै दोनखागोन ओमफ्राय गामिनि आइ बाबामोनबो दंफैयोमोन आरोना आलुजों पनिरजों बानलु दासो फुंनिसोमोन बेयो दा पनिर एवनायानो खामगुलायदों नैबे आलु भाजा ओमफ्राय बेयो पनिर ओमफ्राय नैबेहाय मैद्रु दालि गेन्द्राया जाग्रोसिगोन ओमफ्राय आंना आलुजों पनिरजों संबावदों ओमफ्राय बानलु बाथोनबो देदोंमोनहाय आङो नै बानलु बाथोनबो मिरामिस नालाय दिनै अखानायखौनो जोंहा पिकनिकआव जानो थाखाय नाखौ एवनानै लाखाजोब्बाय जानोल' नांसिगौ गेन्द्रा फैबायलै गेन्द्रा ओमफ्राय आंनाव बिदि लाखिनांगौ नै लाखिनाय जाबाय केकआ बेसे गिदिर माथो लावथब दंलायलाय सायाव नायसैथ' जोंहा बेखेवलायनानै र' मारै एग्रो केक लाबोबाय केक बार्थडेनि मामि गिदिरनि बार्थडेनि Berapa sih sasaran ini kek? Kek kok? Kagak lagi dong nanti hilang lah. Kek nggak? Ini aja. Maybe bread. Iko. Apa jirannya lah kapan nama? Aku mau nikah belasai. Biar aku benangkan jiran mana? Bintu kan? Aku mau tahu aku mau bunuh. Aku masuk ya aku bilang ya di sini malah. Ketan sih, ketan kenal. Lah udah ini saya ayah gue bacinya nambah. Siapa lo bayang ke sana? अखासो दोमैदों माथो नै मारैबा साइसनि दोमैथारदों अखाया मा आं लाया मा नो बेलाय सब रेडि गाबोननि थाखाय सोखाजोब्बाय जोंहा मा नांगौ सोखाजोब्बाय नै माइरं माल माथा गासिबो दै आरि रेडि बैयाव खान्था आरि गाबोन थांनांसिगौल' जोंहा एक्सप'आव थांसै सेन्देल लायनो गाबोन गानलांनो थाखाय सेन्देल लायनो नागिरदों जोंहा एक्सप'आव मेगन खायोमोन जोङो आयनै सेन्देलानो मोजां नङा आंना गाबोन गानलांनो बेखायनो एक्सप'आव लायनो नागिरदों दावदै गाब आयु खुन्दियासो नुलाय दावदैखौनो रुखाजोब्बाय गाबोन बेखौबा बामथुम लानांगोन रुखाबाय जोंहा पिकनिकनि गाबोननि रुग्राया जारौरौथार दावदै रुग्राया बेखौ गालांसै दे लांफाला एक्सप' ओइ जों थांसै जोंहा एक्सप'आव नै मोनबायबो जोंना दसेनो थाबायबाय मोनफैबायबो जा मोजां साजायखादों एबाराव गुंग्रा सुगारनो होनदों माबा मबाइलाव खोमसिसो नुयोहाय नै ओरैजों जि मोजां साजायदो
गाखोनानै बेरायनोसै नामा सानो डाइरेक्ट सेन्देलाव थांखानोसै सेन्देल नांगौ नालाय सेन्देला अबेथिंमोनलाय ओइयावसो मोना डाइरेक्ट सेन्देलाव फैखाबाय जों नायदो माबायदि नायदो ओइ स्टाइलाव दिरुं गोनांखौ लाखोना दिरुं ओइ कला रंखि कम बेस नायना कि Kau olah bona kiba nomor dia 8 nomor. Sama-sama sendal. Itu kia sih, kiba kita. Apa lagi lagi mana lagi? Sama-sama kan di sana sendal. Oi. Sabai. Tahu thật deh. Thấy vẹo. Moजा लाबाय जरासे नैबे मैया फैबा बन्दसोमोन आसारारि दखानसो ओरै देलायग्रा दखानानै फोथायानो गैथारा खोमा ना ए मुथि र' इयाव माबा मोनबा खर' थानायखौनो मानदों नामा नायलाय मोनबा खर' देलायग्राफोरा नै सुइटारफोरा मोजां मोजांथार अबे ओइसोमोन दा मोदोम खालारा दख'ना सिङावसो गाननांगोन नामा इखो दख'ना सायावनो गानद्रा ओइ सुइटारखौ Udah. Iya. आङो नायना थांदो फैसाखौनो गियो हिन्जावानो जाखांबा गथ'फोरनि मोजां मोजांथार नै Nih mencet. नै गोमोमोन फिसाद्रायथारलै गोरलैद्राय गोरलैद्राय Geli asik kita. नै सिख्लाफोरनि थाखाय लंपेन्टआ गुदुं गुदुं मोजां मोजांथार गस्लायाबो नै आयौ नै ब्लाउस उलनि बांद्राय रोजा रोजाथारलै नै ओरैबो लंपेन्ट नै गस्ला गुदुं गुदुङा नै मोजां मोजां बेबो नैखौबो लाथ'नाय मा अबेमोनलाय गोदाना अ बायनो लुबैनां देनाय गोदान गाननाय नायदों हामगोन ना हामा मोजां नुबा लाखि बिलुन बायसा दख'लाय बेलुन बायसानो बोरो मोजां नुदो दानि मडेल Anda sesama saya. दानि मडेल गोदानायै दानि मडेल गोदान सायै लाजागोन ना लाजायो Anda sesama Indra. आखाया मोजां नुदो मडेल दानि मडेल बुरै आरो नै Saya bisa kita. Depends. आं दामखौ सोंनोसै र' माने मोजां मोनो सुइटारा मोजां मोजां दं ओरैबो आंनि सुइटारा एकदम लुजथारगोन ने फिनसे लगायबावनांगोन दाहायद्रायाव मारिग्राया Daniel style lain sih, harus bisa pinci. बिदिनो सिख्लाफोरनि लागोना लाला नाय नोगोर मेरला फैदों एबाराव गस्ला दखाना ओइथिंबो ओइथिंबो गिदिंबाबो गिदिंख'नो हाया एबाराव लाबाय लोगोफोर लाबाय 50 माबा 500 मोन 400आवसो मोनसिगोन सिख्लाफोरनि खान्दा खुन्दा बेखौ गानालै दा गोजांनायाव खान्दा खुन्दा गाबाय गस्ला दखानानो बेरायख'नो हालाय लाया देग्लाय गथ'फोरनि सुइटार नै मोजां मोजांथार नै ओरैबो आं नैबेखौ नुदों किबा मोनसे बन्द दङ इयो दा सालायगासिनो हो दा सालायगासिनो दा सालायदों अ मैया बन्द नङालै आयै नै आं बेखौ नुथारदों ओमफ्राय बे गोमोखौ नुदों नै फुलाबो मोजां इ फुलायाखैथ' दासो फैदों बियो मोजां मोजांथार नै बेयाबो नै बे रोजा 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 सारना 120 टाका मानि Mami, take a shot. मोजां नुदों बिबारा आयु आया Kita na.
आयै बिबार होनबाथाय आंहासो फाग्लि जाखायो आयै थालांनो गोसो जालायबाय नै सबाय बिबार बारियावनो किचेन नांगौबा आयै सिनायाहाय माखासे मोजां आंना जि माखासे मोजां खालै गस्ला दखाना नोंनि बायदि फसायनायानो गैलाना ओरैजाय टपिया किउट नै आयौ दासो जोब्बाय नै गस्ला दखानानो बैनिफ्रायनो गिदिं फैनानै नै बाव गथ'फोरनि गेलेग्रा ब्लाउस दखान ओरै बेग दखान ब्लाउस मैया आइया बेनिफ्राय बेग मोनसे लांदोंमोन रा 100 थाखानि लांदों ओइ बिदिखौनो बिहा बे लान्जाय गोलाव गोथांखौनो फाग्लि गथ'आ ओइ दाङा गार दांनाय नां ए माथो लबारथारलाय Gimana itu? Hah? 120. 120 नोहाय लान्जाय गोलावखौनो दांगासिनो बियो Apa ya le? Apa ini 20 taka lagi? Abai. माखौ फसायथारखो हानजोआ मोजांथारहाय नै Mandrai ni le. थोरसि जोंलायलायनाय बायनो नोरसिं जाग्रा दिनै जालाहाय ओरैसो स्रां नुबाय नै थफ्लाया गबायलायनो दाना रा नै आंनि सेन्देला मोजां नंगोना नङा बुङा मानो थाब गेन्द्रालै खिथाया सिमासो नायगासिनो मेगन देरखबलायनाय मेगन गिदिर जालायनाय आइया मोनसे लागोन ना ओमफ्राय आंना मोननै मुजा बियो आंनि मोनसे आंनि मोननै ओमफ्राय बियो आंनि सेन्देल गेन्द्राय दाबो खिथाया माबायदि मोजां नंगौना नङा नोंगौ या सिथाबालै सिथाबा हर बे जोंनायखौ सिथाबगोन नामा नंदोंमोन आङो सेन्देला जोंदों ओमफ्राय मबाइलाव बारा सिनायाखै आरो जोंनो 250 बेनो 250 मोजां नुदों ना फसायखादों आङो मैयानो बेखौ फसायनानै गारबोखादों ओमफ्राय दिनै लायथारबाय आङो सेन्देला गाबोन गानलांनो गैया नालाय दंमोन दंनाया ओमफ्राय होमबाबो सेन्देला ओरै माबा जि थिफुयो आरो मोजां नङा गाननो हाया ओमफ्राय बेखायनो बेखौ लायथारदों आङो आइनि सुइटार गाबोन गानगोन रा माबा मा होनो 500 होनदोंमोन बाबाया नुवाना बाबाया नायाना ओमफ्राय 400 400 लाबोबाय $250 250 लादों आंनि जुथाया मोजां नोंखौ फसायखादों आं आरैनोबा जोंना दावदैया गाबोननि थाखाय रुनानै लाखाबाय गुदुं हावा मोनलाय दे दावदैया